खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो जोंनि बिटिसि एबा बिटिआर ओनसोलाव जौ जुवा मेलानि आदायाल' बांदों बेल' नङा। जोंनि बिटिसि एबा बिटिआर ओनसोलाव जौ जुवा मेलानि अनगायैबो फेग्रा मुवा गान्जानि फालांगिया बारानिफ्राय बारा जानो हमदों। गान्जा सोबनाय गान्जा फालांगि बेफोरबायदिनि अनजिमाया बारानिफ्राय बारा जादों, जेराव सानफ्रोमबो नङाब्लाबो दान मोनफायाव गोबां खेब बे समाव उदालगुरि जिल्लायाव बेफोरबायदि फेग्रा मुवा गान्जाफोरखौ एबा गान्जा हमना मोनबाय थानायखौ बे समाव जोंनि खौराङाव गोबां नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं। थिग बेबायदिनो उदालगुरि जिल्लानि माजबाद ओनसोलाव दान मोनफायाव खननै खनथाम खनब्रैहालागै बे समाव रैखाथि बिफान थामहिनबा पुलिस बिफाननिफ्राय बे समाव फेग्रा मुवा गान्जा मुवा बेसादखौ बे समाव हमना मोनबाय थानायखौ बे समाव नुना मोननाय जादों, जेराव जोंनि बिटिआर एबा बिटिसि ओनसोलाव गान्जा फेग्रा मुवा जा गान्जा बे गान्जानि फालांगिफोरा गान्जानि सोबग्रा जाग्राफोरनि अनजिमाया गोबां जागासिनो दं, जेराव मेरावनो पुलिस बिफानफोरा बे समाव गान्जानि फालांगियारि एबा गान्जा फालांगियारिफोरखौ हमना मोननाय बे समाव नुना मोननाय जादों। आरो बेयाव 1-2 लाखनि नङा, खमैबो बे समाव माजबाद पुलिस थानानि अरां पुलिस थाना माजबाद पुलिस थाना जथायै बिथांमोना सिग्रोमनायाव खमैबो 1-2 लाख नङा, खमैबो 50 लाखनि खाथियाव बे समाव 50 लाखनि खाथिनि फेग्रा मुवा गान्जा बे समाव पुलिस बिफानफोरा बोखांनो हादों। माजबाद पुलिस बिफाननिफ्राय, अरां पुलिस बिफाननिफ्राय, बेफोरबायदि रौता पुलिस बिफाननिफ्राय बेफोरबायदि ओनसोलाव गोबां बे दान मोनसेयावनो गोबां लाख कौटि रांनि फेग्रा मुवा गान्जा बोखांनो हानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि बिटिसि एबा बिटिआर ओनसोलाव जौ जुवानि अनगायैबो बे समाव गान्जानि फालांगि गान्जा सोबग्राफोरनि अनजिमाया गोबां बे समाव बांनायखौबो बे समाव नुना मोननाय जादों। जेरैबायदि पुलिस बिफाना सिग्रोमदों एरैबायदिनो आरोबाव बारानिफ्राय बारा उदालगुरि जिल्ला ओनसोलाव गान्जानि फालांगि मावनाया बारानिफ्राय बारा जानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। दानिया नायलांदों माजबाद पुलिस बिफाना माबोरैहाय दायनिगिरिजों लोगोसे बेफोरबायदि लाख गान्जा बोखांनो हादों। जों नोंथांमोननो बे भिजुअलनि गेजेरजों आबुङै दिन्थिलांनि।